ডাঙৰীয়া আৰু ইউপিপিএল দলৰে উপসভাপতি আমাৰ তেখেত MCLৰ আমাৰ নেতাও হয় ৰবীন্দ্ৰ নাথজাৰী ডাঙৰীয়া, MCLA নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, জ্যোতিন্দ্ৰ ব্ৰহ্ম MCLA ডাঙৰীয়া আৰু আমাৰ অভ্যৰ্থনা সমিতিৰ সভাপতি মাননীয় MCLA অনিক বসুমতাৰী ডাঙৰীয়া, বিখন গয়াৰী অভ্যৰ্থনা সমিতিৰ সম্পাদক আৰু আমাৰ ইউপিপিএলৰ মহিলা শাখাৰ সভানেত্ৰী বীণা গয়াৰী ডাঙৰীয়ানী আৰু আমাৰ মহিলা শাখাৰে সাধাৰণ সম্পাদিকা বিউটি বসুমতাৰী, আমাৰ ইউপিপিএলৰ সংখ্যালঘু কক্ষৰ সভাপতি হানিৱালী ডাঙৰীয়া আৰু সম্পাদক নুৰ হাছান আনচাৰী ডাঙৰীয়া আৰু নাৰায়ণ মজুমদাৰ আমাৰ SC সেলৰ সভাপতি ডাঙৰীয়া আৰু আমাৰ এই দলৰে বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল, নেতৃবৃন্দসকল আৰু কৰ্মী বন্ধুসকল আৰু আজিৰ এই মুকলি সভাত স্বতঃস্ফূৰ্তভাৱে বিভিন্ন গাঁৱৰ পৰা ওলাই আহি যোগদান কৰা শ্ৰদ্ধেয় ৰাইজসকল, আপোনালোক সকলোলৈ আজিৰ এই এক গুৰুত্বপূৰ্ণ দিনত লগ পাই পেলাই মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ আৰু সেইকাৰণে অন্তৰৰ পৰা মই আপোনালোকলৈ সংগ্ৰামী অভিনন্দন যাचिছোঁ. बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिगियारि साबायखर जासिहरग्रोनाय जाबाय. এই অলপ আগতে ইউপিপিএলৰ নামত জয়ধ্বনি হৈছিল. চবেই আপোনালোকে থিয় দি হাত চাপৰি মাৰি ইউপিপিএল জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ বুলি কৈছিল. কাৰণটো কিয়, এই কেইদিনমান আগলৈকে ইউপিপিএলৰ নতুন কোনোবা ব্যক্তি যোগদান কৰা ঘটনা হয়তোবা বিৰল আছিল, কিন্তু এই কেইদিনমানৰ ভিতৰত ইউপিপিএলৰ শক্তি ইমানে বৃদ্ধি হ'ল, ইউপিপিএলৰ প্ৰভাৱ ইমানে বৃদ্ধি হৈ গ'ল, এতিয়া ইউপিপিএল এৰি পেলাই কোনেও নাযায়. ইউপিপিএলত যোগদান কৰিবৰ কাৰণে বেলেগ দলৰ পৰা আজি গুচি আহি ইয়াত আমাৰ দলত যোগদান কৰাটো আমি দেখিবলৈ পাওঁ. সেইকাৰণে ইউপিপিএলৰ জয়ধ্বনি আৰু বন্ধ হ'ব নালাগে. 2021 চনলৈকে আমাৰ জয় যাত্ৰা অবিৰতভাৱে থাকিব, আমাক কোনেও বাধা দিব নোৱাৰে. মানুহে কিয় ভাল পাইছে ইউপিপিএলক? ইউপিপিএলে অকল ক্ষমতা দখল কৰিবৰ কাৰণে ৰাজনীতি কৰিবলৈ ওলাই অহা নাই. ইউপিপিএলৰ মাজত নেতাসকলে মন্ত্ৰী হোৱাৰ স্বাৰ্থত ৰাজনীতি কৰা নাই. যদি মন্ত্ৰী হোৱাই প্ৰথম লক্ষ্য হ'লেহেঁতেন 2015 চনত ইউপিপিএলৰ পৰা 7জন MCLA জয়ী হৈছিল কাউন্সিলত. হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই সেই সময়ত আমাৰ MCLA সকলক কৈছিল, কিয় বেলেগ বেলেগ দল কৰি থাকিব লাগে, আপোনালোকেও যোগদান কৰক BPF-ত, আপোনালোককো আমি EM দিম বুলি. আমাৰ MCLA সকলে EM হোৱাটো আমাৰ প্ৰথম লক্ষ্য নহয়, আমি সমস্যা সমাধানৰ কাৰণে আহিছোঁ বুলি যোগদান কৰা নাই. সেই এটা মৌলিক সমস্যাবোৰক নীতি আদৰ্শৰ ভিত্তিত থিয় দি পেলাই ৰাজনীতি কৰিবলৈ ওলাই অহাৰ কাৰণে আজি জনগণৰ ৰাইজৰ মনত আজি ইউপিপিএলৰ প্ৰতি শ্ৰদ্ধা বৃদ্ধি হৈছে, ইউপিপিএলৰ প্ৰতি আস্থা বৃদ্ধি হৈছে, ইউপিপিএলক বিশ্বাস কৰা মানুহৰ সংখ্যা দিনক দিনে বৃদ্ধি হৈ আছে আৰু নিষ্ঠাৰে শাসন কৰি পেলাই মানুহৰ উন্নতি আনিব লাগে. সেই দায়িত্ববোৰক BPPF-ক প্ৰদান কৰিছিল সেই সময়ত 2005 চনত. লগতে ডাঙৰ দায়িত্ব আছিল
আজিও বৰ সমাজৰ মাজত সেই সময়তো উগ্ৰবাদৰ সমস্যা আছে পৃথক বৰ্ণ ৰাইজৰ আন্দোলনক কেন্দ্ৰ কৰি উগ্ৰবাদ জন্ম হোৱা সেই উগ্ৰপন্থীৰ সমস্যাবোৰক সমাধান কৰাৰ কাৰণে ৰাজনৈতিকভাৱে কাম কৰিব লাগে বুলি BPPF-ক দায়িত্ব দিছিল 2005 চনত ৰবিৰাম নাৰ্জাৰী সভাপতি হৈছিল হাগ্ৰামা মহিলাইয়ে সেই সময়ত চিফ হৈছিল কিন্তু দুৰ্ভাগ্যবশতঃ হাগ্ৰামা মহিলাইয়ে মই সভাপতি হ'ব নোৱাৰিলে মই কোনো নেতাক মানি ল'ব নোৱাৰো বুলি 2005 চনত BPPF ভংগ কৰিছিল তেওঁ বিভাজন ঘটাইছিল আকৌ নিজে BPPF বুলি এটা ৰাজনৈতিক দল গঠন কৰি পেলাই সভাপতি হৈছিল BPCৰ চিফ হৈছিল জনসাধাৰণে ৰাইজে ভাবিলে তেওঁ যদি নিজে ইমান কাম কৰিবৰ ইচ্ছা আছে তাকে সুযোগ দিয়া যাওক কাম কৰে নে নকৰে জনগণৰ ৰাইজে তেতিয়াও কৈছিল যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কাউন্সিলত বহি পেলাই শাসন কৰিলে নহ'ব ইয়াৰ এই অঞ্চলৰ সমস্যাবোৰ সমাধান কৰিব লাগিব দুৰ্নীতি ৰোধ কৰিব লাগিব ৰাস্তা ঘাট হস্পিটাল दा किन्तु जोङो आङो बर' रावाव बुंनोसै गासिबो बाथ्राखौ बुंफिनजोबाब्लाबो बर' रावैनो होगोन दाखालि सासे बर'नि नेता गसाइगावआव एबसुनि दैदेननायाव मोनसे आन्दोलननि हाबाफारि जादों 2 मार्चआव नङा होमबा बेवहाय सासे बर'नि गोजाम नेताया दुखुजों बिखा खामनायजों लेक्सार मोनसे होदों आजिखालि लायनो बर' गामिनि गावबुराफ्रा बिराद सियान जाबायनो आं गाज्रि मोना रायाखै आं आखुया जाबाय मारै सियान जाखो गामियाव BPF-निफ्राय मिटिङाव लेंहरनायनि लाइजाम थाङोबाबो गामिनि मिटिं जनानै BPF-नि मिटिङावबो गामिनिफ्राय मानसि फाथायहरो जाहैबाय आरो एबसुनिफ्राय आन्दोलन बड'लेण्डनि सोमावसारनाय न'आव मानसि लेंहरबाबो बेयावबो फाथायहरो मानसिखौ दाना सोरजों दं बोरै फोथायबावनो दोनबायदि जोंथ' दा BPF-नो भट होनो नाङा होनदों नङा होमबा भटनि समावबो गामिफ्राव नों ओरै होदो जों ओरै होनसै होनलायनाय जाबाय बायगोन नामा बाथ्राफ्राथ' बेनो जाहैबाय नङा होमबा गामि दरसेयाव न'खरसेयाव बेयाव फैनायफ्रा होआ बेयाव फैनायाथ' जोंनानो भट होगोन दाना गामिनि रायजो राजाफोरखौबो बुजायनांगौनि सम फैबाय मानो 1991 सनाव प्रथमबारनि थाखाय बर'फ्रा बड'लेण्ड जेंनानि थाखाय भट होजेनदोंमोन बड'लेण्ड जेंना सुस्रांनांगौनि थाखाय 91 सनाव बे समाव राजनितिक दल गैया जोंनाव नोंथांमोननि बेवहाय मिलन बर' गसंदोंमोन खुनुदिन बर' मानसि देरहाफेरा मुले मिलन बर'आ बड'लेण्ड जेंनानि नामाव गसंनानै देरहालांदों नंगौना नङा बेवहाय 9 जन MLA देरहालांदोंमोन आरो सासे MP बे समाव MPबो जादोंमोन सत्येन्द्र ब्रह्म चौधुरी 9 जन MLA देरहालांनाय लोगो लोगोनो MP देरहालांनाय लोगो लोगोनो दिल्ली आरो दिसपुराव साननायफ्रा सोलायजोबदों माब्रै मा बिसोरथ' आन्दोलनखारिल' नङा जनगण रायजोफ्राबो बिसोरनो दं कारण बे समाव जोंनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो भट होदोंमोन आरो लोगो लोगो 1993 समाव 1993 आव बर' सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन रायजोफोर BSc जुदि बेयाव 9 जन MLA देरहायामोनबा जोङो BSc सुक्तिबो खालामनो हानाय नङामोन सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बेवहाय सुक्तियाव सहि होदोंमोन बेनिफ्राय आन्दोलन जाफिनबाय आरो गावस्राजोबलायबाय बर'फ्रा सोरबा PDF जाबाय सोरबा एबसुजों थाबाय एबसुना सानैल' देरहादों 96 आव PDF-आ 7 देरहालांदों 9 जननि गेजेराव जों 6टाल' सिट दखल खालामनो हादों बाखिया जों जेनजोबदों सोरबा AGP-आ देरहालांदों सोरबा कंग्रेसआ देरहालांदों बेनिफ्राय जों आन्दोलन खालामदों गावजों बुलायलायदों गावजों गावनो आन्दोलनाव देरहानो हायाखै फिरि गासै आरोबाव 2001 सनाव बै समाव एबसुनि हांख्रायनाय बादियै जोंनि रायजो राजाफ्रा खेबसेबाव बड'लेण्डनि नामाव भट होदों
बड'लेण्डनि नामाव भट होनानै 2001 सनाव 10 एमएलए देरहालांदों आरो 1998 आरो 1999 सनाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया एमपि जानानै देरहालांदों बिसोर देरहानाय लोगो लोगो दिल्लीयाव अटल बिहारी वाजपेयी गभर्नमेन्ट दंमोन आरो बे गभर्नमेन्टआ साननो गोनां जादों बाप रे बाप माथो बिसोरनि शक्तियाथ' गोगोमथार जोंथ' सिफायजोबनो हाबायसो सानदोंमोन ज' जाफिनजोब्बाय माथो 2003 सनाव बिटिसि चुक्ति खालामनो गोनां जादों बेनिफ्राय मा प्रमाण जादों आन्दोलनजों लोगो लोगोनो राजनैतिक शक्तिया खौसे जानानै दिन्थिनो हायागौ माने नोंनि जेंनाखौ सुस्रांनाय नङा रावबो दिल्लीयाबो दिसपुराबो जोंखौ रावबो गिनाय नङा होमबा बे खारनावनो दिनै 2019 सननि जे एमपि इलेक्शन बे इलेक्शनखौ खनसेबाव जानजि खाफ्रानानै जोंनि जेंनाखौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखायनो इलेक्शन गेलेनो थाखाय जानजि खाफ्रानानै खनसे ज' जानो गोनां जादों गाबोन जाथे बर'फ्रा ज' जाजोबो आइ आफाया जुदि बुङो इउजि नोङो राजनिति दा खालामसै इउपिपिएलनि आफादगिरिखौ गारदो इलेक्शन दा गेलेसै आं गेलेनायबो नङा आं आफादगिरिबो जानानै थानाय नङा हारिनि खौसेथिनि थाखाय समाजनि खौसेथिनि थाखाय नाथाय दिनै राजनिति खालामनांगौआ गोनांथि जानायखाय आङो दिनैहाय राजनिति खालामनो ओंखारबोदों बा जोंनि जेसेबां एमसिएलए दैदेनगिरिफोर बिनि थाखायनो राजनिति खालामनो ओंखारबोदों दिनै 2021 सना मोनसे संकल्पनि मोनसे इलेक्शन समायखिरा लानांगोन जेरैखि जाया देरहालांनांगौ देरहालाङाबा जोंनि थासारिया फैगौ समाव बारा मोजां जानाय नङा ओंखायनो जोंनि न'खर न'खर बुजायदो आइफोर आफाफोर दिनै दहाय फैनायाव नुबोबाय आङो दाखालिबो सेकेन्ड मार्चआव बेंटलाव थांबाय बिदिनो मानसि जादों थांग्रोमोना बुंबाय सार जोंनि रायजो राजानि पाब्लिक मिटिंखौ फेलें खालामनो थाखाय नांगाल पार्टिया बेयावनो डिसिडिसिनि मिटिं लेंलायबाय जाबाय नुलांदोंमोन लेंमारदों गावसिनि मानसिया जाहाथे जोंनि आन्दोलनाव थाङा आं बुंबाय आन्दोलन बा जोंनि बे मिटिंआव फैनायावलाय मा खथि दं मानो बिदि मिटिं लेंलायनांगौ मिटिंखौ फेलें खालामनो अमासथारोसो सस्तारो मिटिंआथ' फेलें जाफेरा मालाबाबो जाफुंलाङो जोंना दिनैबो दहाय फैनायाव नुबाय एसे अफिसाव मिटिंआ जागासिनो दंलाय जानाय लोंनाय दं दे जोंहा पार्टिनि मिटिं जाबाय दे अमा जानायजों जोंनि पार्टिनि मिटिंआ फेलें जादों नामा जायाखै दिनै मानसिफ्रा गोसोआव थांखि लाबाय माखासे मानसिल'सै गुंफासेल'सै बिसोरल' क्षमतानि थाखा फैसानि ल'खौ फोजोबनो हायैनि दं खिन्थु रायजो राजाया दिनै गोसो गोरबोआव थांखि लादों बर' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिदिजों जाला मोनसे सोलायनायनि राजनितिखौ जों मावनांसिगौ होननानै दिनै थांखि लादों जोंखौ रावबो हमथानो हानाय नङा बेनिखायनो रायजो राजाफोर दिनै बे कनभेन्सनाथ' जोंहा मोनसे नियम बोसोराव जथुम खालामनांगौ बाथ्राफोरखौ जोंहा मिथिया नङा मिथिखायो दाखालि जोंहा एमसिएलएखौ आङो खिन्थाबाय थादों गावसोरो साइड फुल खालामो डिपार्टमेन्टेल फुल खालामो मा नुदों जाहैबाय जोंनि गेजेरजों बोहैलांनाय दैमा दैसाफोरनिफ्राय बाला अन्थाइ बोखांगासिनो दं बिल्डिं लुनो लामा लुनो बे बिल्डिंखौ लामाखौ बिटिसिआव लुनो हाला नांबाय नङा मा जादों गुवाहाटियाव बिल्डिं लुगासिनो दं हिल्सआव बिल्डिं लुगासिनो दं डिब्रुगड़आव लुगासिनो दं जोंनि बाला अन्थाइखौ लांनानै जोंनि एरियायाव मोना मोना बिटिसिआ हरसेनि एरियायाव मोना सेन्टार पकेटाव हाबो दिनै स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै